खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जुन शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि थाखाय नोंथाङा बदनाम मोननांनो हागौ। गोबां दुखु दाहा सहायनांगोन। वृष राशि। दाबसे जायगायाव दिदोमै थांनानै थाहैनो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि। नोंथाङा सोरजोंबा जुलिनि रादाय खानो हागोन। नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। मोजां सान। कर्कट राशि। हरखाबै नोंथाङा लोमजा साजा जानो हागौ। देहाखौ गोबां गोग्लैसोनाय मोनगोन। सिंह राशि। गोनांथार खामानि मावनो थाखाय सोरनिफ्रायबा रां दाहार लाथ'नांगोन। गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। कन्या राशि। गावनि थांखि होसोनायाव गोबां थांलाय फैलाय खालामनांगोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। तुला राशि। देहायाव सोमजिनाय बेराम आजारफोरा जोबस्रांलांगोन। नोंथांनि देहाया मोजां थासारियाव फैगोन। वृश्चिक राशि। समाजाव नोंथांनि बिबाना बांनायनिफ्राय बांलांगोन। दसे समबो जिरायथेरनो सम थोयै जागोन। धनु राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुना नोंथांखौ सोफै सोफै खालामगोन। गुबुना नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन। मकर राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन। लोगोथिनि गेजेराव गोरोबलायनाय फैगोन। कुम्भ राशि। गोसो सिङाव सोरखौबा मोजां मोनखोमानायखौ बुंथिना लानो हानाय नङा। उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। मीन राशि। बेफार फालांगि खालामोब्ला गोबां मुलाम्फा मोनगोन। आय गोनां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सॉफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।